जों खोनानानै जोबोद दुखु मोनदों। मैया जि घटना गुवाहाटीयाव जानानै थांदों जोंनि बर' बिनानाव सुस्मिता बसुमतारी बिथाङा मैयाहाय माने सुइसाइड जादों आरो बिथाङा गोमाबाय होननानै जों खबर मोनदों। नाथाय बिजों लोब्बा दङ होननानै जों बिथांनि बयफ्रेन्ड गुबुन हारिनि मोजां मोननाय बेखौ जड़ित दं होननानै जों खबर मोनदों। दा जोङो बर' माहारि फरायसा आफादनि जोङो सात्र बिबानगिरि हिसाबै जों बेखौनो बुंनो लुबैदों दे जोंनि बर' आइजोफ्रा गोबां जायगायावनो भारतआवनो जोंनि आसामावल' नङा बेंगालर हक दिल्ली हक गोबां दाब दाब थाहैनानै गुबुनाव फरायहैनानै साख्रि मावहैनानै गोबां बेफोरबायदि थैनानै थानाय बुथार जानाय सुइसाइड जानांनाय जों नुनो मोनदों। दा बेवहाय जोङो बेखौनो बुंनो सानदों दे दिनै बैया जि जाथाय जानानै थांदों सुस्मिता बसुमतारीनि जि गावनि जिउ दिनै जोबनाय बे दिनै गोदान बाथ्रा नङा। बेखायनो जोङो सिन्था खालामदों दे जोंनि गार्जेनफ्राबो बेफोरनि सायाव नोजोर बोनांगोन गाव गावनि गथ'फोरनि सायाव दे दिनै गावनि गथ'आ बहाय थादों मा फरायदों सोरजों रिलेशनशिपआव दं आरो बियो माबायदि थासारियाव दं बेफोरखौ गियान होनांगौ खबर लानांगौआ गार्जेनफोरनिबो दायथ'। आरो बेजों लोगोसे जाय बेक्ति छात्रफोर दाब दाब जायगायाव थानानै फरायहैनाय बिथांमोनाबो सांग्रां जानांगोन कनसियास जानांगोन आरो सैथो जानांगोन। दिनै बारे बारे दिनै ससियेल मिडियाफ्राव आगोलनिफ्रायनो निउसफ्राव नुनो थांदों दे जों सोरबा जोंनि बर' आइजोफ्रा सोरबा ओरैहाय मेनस्ट्रिम इन्डियायावहाय नर्थ इन्डिया साउथ इन्डियायाव हाबा जाहैनाया सोरबा बादिया दाउरि थाखा फैसा होनो हायियाव दिनै केरासिन लुनानैबो सावथारजानाय गोबां बेफोरबायदि रेकर्ड दं। आरो गोबां जोंनि बर' आइजोफ्रा बिराद गिदिर गिदिर जोंनि बर'नि गार्जेनफ्रा हाबा होनानै दिनै गुबुन हारिजों हाबा हरनानै 6 मासनि उनाव बोसोरनैनि उनाव 10 बोसोरनि उनाव गथ' सासे सानै लानानै आरोबाव बिमा बिफानाव फैफिननायखौ जों नुनो मोनदों। दा बैफोरो जोंनि थाखाय मोनसे मोजां सिगनेल नङा। दिनै जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदोंमोन दे बर' हारिया गेरेमसा जानोब्ला जोङो बयबो सैथो जानांगोन आरो जों बयबो जाथिनि थाखाय डेडिकेट खालामनांगोन। नाथाय जों दिनै नुनो मोनदों गोबाङानो दुखु मोननो हागौ खिन्थु सैथो खोथा बियो दे जोंनि बर' आइजोफ्रा मोजां मोजां न'खरनि मानसिफ्रानो गुबुनाव फरायहैदों मोजां सोलोंथाइ लादों गोरों गोरा जादों। नाथाय बिथांमोना बै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि खोथा होनलांदोंमोन जे जाथि दानायाव कपारेसन खौसेथि होलायनांगोन। आइजोफ्राबो दिनै गुबुनजोंसो ब्लक थांबाय नङा होमबा। दिनै जाथि जोंनि बर' हौवाफोर मोजां मोजां दं बिसोरजों दिनै जुलि जानांगौमोन नाथाय गारनानै थांबाय गुबुनजों। दिनै जाथिया दिनै मोजां बर' आइजोफोर थांनाय लोगो लोगो जोंहा खहा जाबाय। संख्यानिफ्राय लानानै सुबुं दोन हिउमेन रिसर्सआबो जोंहा खहा जाबाय। बेराफारसेथिं मा जाहैबाय दिनैनि समाव जोंनि बर' आइजोखौ सोरबा गुबुन हारिया गोसथोनाय मोजां मोननाय हाबा खालामनाया मानि थाखाय बे दिनै जोंनि बर' आइजोफोरखौ मोजां मोननानै नङा। नाथाय जोंनि 6 सिड्युल बादे बिटिसि बादियावहाय दिनै हा हु बायनो थाखाय हिन्जावनि नामै हा नामजारि खालामनो थाखाय आरो हिन्जावनि थ्रुयै बिजनेस एस्टाब्लिश खालामनो थाखायसो बिथांमोना दिनै बर' आइजोफोरखौ मोजां मोनदों। दिनै नाय थांनाय समफ्रावहायनो गोबां जोंनि बर' आइजोफोर गुबुन हारिजों हाबा जानाय बिथांमोना जोंनि रिजार्भ सिट बिटिसियावहाय दिनै बिथांमोना इलेक्सन गेलेदों। बिथांमोना सोरबा गुबुन जाथिनि थुनलायनायाव एसटि रिजार्भेसनाव एसटि मानसिखाय बिथांमोनखौ इलेक्सन गेलेहोदों। बावैसो सम नाय नोंथांमोना नुनो मोनगोन जे जोंनि बिटिसियाव 40टा सिटआव 30टाया रिजार्भेसन एसटिफोरनि थाखाय नाथाय 10टाया अलरेडि अपेन जेनेरेल बेयाव गुबुन जाथिया गेलेनो मोनखायो। जोंनो गभर्नमेन्टआनो 11टाल' नांगौ आरोबाव एसटिनिफ्राय। अब्ला बै एसटि जायगायाव गुबुन जाथिजों हाबा जानाय बर' हिन्जावफोरखौ इलेक्सन गेलेहोजोबोब्ला अब्ला गुबुन हारिया दिनै बिटिसिनि चिफ जागोन आरो गुबुन हारिया बिटिसिनि चिफ जानाय लोगो लोगो जोंनि 6 सिड्युलनि माखासे आयेनफोरखौ बिथांमोना फोजोबस्रांलांगोन। बे जाहैबाय इयुननि थाखाय जोंनि बर'नि हालोदफ्रा जोबोद खोमसि।